खुलुमबाय बयखौबो बैसागुनि एबा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोन बयनोबो बावहरग्रोनाय जाबाय। दा बयबो बर'फोरनि गोसोआव खालि बैसागु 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 जानानै दं। बिनिखायनो आंबो रंजानायनि गेजेरजों दिनैहाय नोंथांमोनजों बैसागुनि बिसय फंनैसो सावरायनो नागिरदों। दा बैसागुनि ओंथिया मा? बे बैसागुनि ओंथिखौनो सुंद'यै आं सावरायनो नागिरदों। आङो रिसार्च खालामनानै मोननानै जिनाखि मिन्थिनाय एबाउट बैसागु। दा बैसागु होननाय सोदोबनि एबा वर्डनि जि मिनिं, दा नोंथांमोना मिथियो जानो हागौ आरो मिथियाब्लाबो भिडिअखौ इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो। दा मिथियोफ्रा नोंथांमोना गोसो होनानै नायदो आरो। जोङो जुदि गुगोलाव टाइप खालामनानै नायोब्ला व्हाट इज बैसागु होननानै जुदि जों टाइप खालामोब्ला नै बेफोरबायदि ओंखारो, नै नायदो। दा गुगोलावथ' इंलिशनिसो ओंखारखायो जाहैबाय। बैसागु इज वान अफ द मोस्ट पपुलार सिजनेल फेस्टिवल्स अफ द बड'स अफ आसाम। माने बैसागुआनो बयनिख्रुइ मुंदांखासिन बोथोरारि फोरबो होननानै बुंदों। द बड'स कल दिस पपुलार फेस्टिवल बैसागु। बर'फोरा बे मुंदांखा फोरबोखौनो बैसागु होननानै बुङो। which means the start of the new year, जायनि ओंथियानो गोदान बोसोरनि जागायनाय। बैसागु is a Boro word which originated from the word बैसा। बैसागुआनो मोनसे बाथ्रानिफ्राय सोमजिखांनाय जादों, जाय बाथ्रायानो जादों बैसा, जायनि ओंथियानो जादों एबा बैसानि ओंथियानो जादों year or age, माने बोसोर एबा बैसो। एन्ड आगु, that means starting or start। दा बैसागु होननाय सोदोबनि सोदोबथिखौ जों गुवारै नायोब्ला बैसा माने बोसोर एबा बैसो, आगु माने आवगायजेननाय बा स्टार्ट जाजेननाय, बेखौ बुङो। बैसा आरो आगुजों जरायनानै बैसागु जादों होननानै आं मोननो हादों। दा बेनि ओंथियानो जादों बोसोर जागायनाय एबा आवगायजेननाय, बेनो जादों बैसागुनि मिनिं। दा बेखौनो जों बर' हारिया बैसागु होननानै जोङो फालियो एबा बोसोर गोदान होननानै जोङो फालियो। आरो आसाम स्टेट, जों आसामनिखौ नायोब्ला आसामिसफोरा बिहु होननानै जायखौ फालियो, बियो बिसोरनि थाखायबो गोदान बोसोर हाबजेननाय, जायहा 1 थारिख बहाग मास। स' नोंथांमोना मिथिखायोमोन जानो हागौ एबा सोरबा सोरबा मिथियामोन जानो हागौ। दा दिनैनि नैबे बैसागुनि बिसय भिडिअ बानायनायाव एबा सावरायनायाव खासे जादोंबो जानो हागौ एबा जायाखैबो जानो हागौ। स' जायाखैब्ला अन्नानै निमाहा हो। स' बेनो आंनि दिनै बैसागुनि बिसय सुंद' भिडिअ बानायनाय जाहैबाय लोगोफोर। आरो उननि भिडिअफ्राव हानायखिनि आं बैसागुनि भिडिअ लाबोनो नाजागोन। नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय जाबाय लोगोफोर। उननि भिडिअ लोगो मोनबावगोन। आरो वान्स एगेन हाप्पि बैसागु एन्ड निउ इयार टु अल अफ इउ। गोजोन्थों।